दा जोङो दख'ना गानखांबाय नै बिनानावा दख'ना गानखांबाय ओमफ्राय एसे खानायखौ एसे माबासिगोन आरो एसे फिथर खालामसिगोन ये देखो टेटू बहन टेटू बहन बियो जोंनि एक्ट्रेस निउ एक्ट्रेस कभार भिडिअनि everyone, welcome back to my YouTube channel. आं YouTube channelआव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय जासिहरबाय। दा जोङो दंफैयो सिमेन चापरि ट्रेन स्टेशनाव। दा जोङो भिडिअ शुट खालामनो फैदों कभार भिडिअ नैबे बिथांजो बिनानावनि कभार भिडिअ बानायगोन। मामोनलाय नामा खोन्था? Hey guys, myself Nidiya स्वर्गियारि ओमफ्राय आं मोनसे कभार भिडिअ बानायनो नागिरदों आरोना दिनै कभार भिडिअ नायनांगोन बयबो कय निदिया गोजौआवबो माबा एर'प्लेन बिरगासिनो दावराव एसे दा जोंना रायजोफोरा आंनि भिडिअखौ माबायदि मोनो कमेन्टआव एसे खोन्थाहरलाय गाज्रि जादोंबा आं एसे मोजां बानायनो नाजागोन जोङो दा बै पार मोनसेयाव थांसिगोन थांनानै ओमफ्राय सुट लायसिगोन आरो नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना गासिखौबो नायलांजोब मानोना जों एबारनिफ्राय मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन everyone थ'दो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो फाइनालि जोङो स्टेशनाव मोनफैबाय नोंथांमोना नायलांबाय था जोंनि धामाका भिडिअ जागोन जोंना बिनि सायाव कभार भिडिअ जोंना अलरेडि सफैखाबाय नोंथांमोना कभार भिडिअखौबो थांनानै नायथा कय निदिया कइसे जदि आं नोंखौ मोजां मोनो माने नखिस्ता माने नखि आं नोंखौ मोजां मोना माने মই তোমাক ভাল পাওঁ জানানে जोङो अलरेडि मोनफैखांबाय सिमेन चापरियाव एबार नैबे जायगायाव नैबे लकेसनाव हेभि शुट बानायसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो दा बिनानावा ड्रेस चेन्ज खालामसिगोन खालामनानै एबार मोसासिगोन जोङो जों मोसासिगोन जोङो दा मोसासिगोन नोंथांमोना नायलांबाय था आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो मोजां कमेन्ट हर दा जोङो दख'ना गानखांबाय नै बिनानावा दख'ना गानखांबाय ओमफ्राय एसे खानायखौ एसे माबासिगोन आरो एसे फिथर खालामसिगोन खालामनानै ओमफ्राय भिडिअखौ शुट लानोसै दा फंबाय सासे दंबावो फंबायाबो फैनो नागिरगासिनो दा जोङो जास्ट माने इनिखौ शटखौ लानोसै देलायहोखांनानै बेनि उनाव टेनटेनै मोसालायदो निसा चलो एबार जों खानायखौ बानायनोसै खानाय बानायखांबा देखायलायनोसै नै खानायाबो थिलु ओं जाबाय दे खानायाबो बरिया जाबाय दे ओं इदिनो everyone नै जोङो दसे रायलायबाय नै बिनानावा एसे मेंबाय जोङो दा बेयाव एसे सुट लानानै बे साइडथिं लालायनोसै माने जोबोद गरम ओरैबायदि गरम आंथ' जेबो मोनाखै नै बियो मोनदों आरो नैबे मनेखायसो जुदि जाहैजोब्बायनो आंना गवासि दे होमबा जोङो बेलेगाव लायलायनोसै बेलेगाव लायखानोसै ना थ' साथाव हमबाय आंहा बिराद गरम
नै जोङो निउ लकेसनाव सफैलायबाय हाजो खाथियाव नै एक्टरा रेडि जाबाय नै दासो फैदो एक्टरखौ जोङो लानानै फैबाय आरो ना रेडि जानायजों लोगोसे बेखौ लानानै फैबाय ओमफ्राय नैबे एक्ट्रिसा बिथिंजा दङ एक्ट्रिसाथ' आंजोंनो ज' लानानै फैखानाय नालाय बेखौ देखायाबाबो जाबाय जोङो दा बिराद मोजां मोनबाय जों दा बिराद मोजां मोनबाय नाथाय बिराद गरम आरोना गरमबाबो जोङो गरमखौ गारथारनांगोन माने गरम जानायखौ भिडिअ लानो फैदों नालाय भिडिअ लानानै थांसिगोन आरो नै बेफोरो भिउफोरा बिराद मोजां नै हाजो खाथियावनो मोनफैबाय बैयाव मा होनो साहा बागान बेयाव जोङो उनाव लासिगोन आरो बिखौ सुटखौ नोंथांमोना नायलांबाय था एक्शन जागोन था एसे खमफिनबाव नायहर दायो जोंनिया जाखांबाय सुट लानाया ओमफ्राय जोङो बै साइडथिंजा लाहैलायनोसै लानानै बोरै मोनदो बिनानाव मजा ना बुंथ'ला न' कमेन्ट न' केपसन नै उफ बिराद गरम एमजि नै नायलाय मोखाङा आंना ओरैबायदि गोजा जानानै ओरैबायदि गोसोम जाबाय ओइ नै फंबाया ओइ मेथाइखौ मा खालामखो मेथाइया मा जाखो बिराद गरम मोनबाय नै जोङो आरो मा होनो आरो मेङै मेंग्लिजोब्बाय थेवबाबो नोंथांमोना नायलांबाय था जोबनोसिम नङाबा खालामफैदों नै एसे क्लिप मोनसे दंबावो बिनि उनाव जोङो थांसिगोन आरो न'आव ओइ साइडथिंजा दङ ये देखो टेटु बहन बियो जोंनि एक्ट्रिस निउ एक्ट्रिस कभार भिडिअनि टेटु है ये देखो इसका चेहरा कितना मासूम और कितना बदसूरत है गाखोलायनोसै जोंहा नै जोंहा मिक्सार जानो फैलायबाय दुकाननि ओइ साइडआवनो कलेज तिनियालि दङ बेनि कलेज तिनियालिनि सेंग्रा सिख्लाफोरा नैबेयाव जाफैयो आरो बिनो बिराद गोथाव मोनो जाहैदों माने बेयाव जाफैनानै नंगौना नङा निसा बिराद गोथाव मोनो जाहैदों माने उफ बिराद गरम नै मोखांफोरा हाव जाजोब्बाय सबसे बेस्ट जाहैदों माने कलेजनि सेंग्रा सिख्ला बिदिनो बयबो माने नैबेयाव बिराद बरिया माबा मोनो जाहैदों माने सबसे बिराद गोथाव बानाय जाहैदों माने लगायनाय मानाय गासैबो माने एखे बरिया जाहैदों नैबेयो माबा बिगोमा आरोना मिक्सार बानायग्रा बिगोमा नोंथांमोना बे सिमेन चापरि कलेजाव फरायोबाथ' मोनथिखासिगोन बे बिगोमाखौ जोङो होमबाबो थेवबाबो जाया आरोना इयाव बारा जानाय जाया बै मोनसेयावसो जानाय जायोमोन आरो नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामलांदो बाय नोंथांमोना नैबे निदिया भिडिअखौ नुवाखैबा थांनानै नायहैदों आं डिसक्रिपसन लिंकआव होनानै दोनगोन आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै हो आरो कमेन्ट हरनानै दाबाव बाय